हाग्रामा महिलारि बिथाङा फैनाय लोगो लोगोनो जेलाव थानाय जा एक्स एनडिपि बिथांमोना जेलनिफ्राय गबाय। हगारदो बायद' होथेबाय। बयबो खेबसे आखाइ खबनानै होदो। दिनैनिफ्राय बड'लेण्ड भवना जाबाय BKWSनि गाहाय मावख'। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। एक्सुवेलि जोङो आउटसाइड BTCनि जों बर'फोर जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आं आफादगिरि डक्टर बाबु बर', नेहाथारि जोंहा पबित बसुमतारी। बेजों लोगोसे जों मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय दैदेनगिरिफोर जोंनो सफैनो हादों। जोंखौबो हाग्रामा महिलारि बिथाङा लिंहरदोंमोन बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। BTCआ जा बर'लेण्ड, बे बर'लेण्डआ जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव। बुहुमनि बर'फोरानो जों गोग्गायो जे BTCआ जोंनि मोनसे रायजो, जोंनि मोनसे हादोर। बे हादोराव जों फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनो। दा बेखायनो जोंबो बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ जों साबायखर बावनो गोनां जागोन। मानो होनब्ला बिथाङा BTCनि बायजोआव थानाय BKWC काउन्सिला हेड अफिसा पार्मानेन्ट नङामोन। जोङो ओरैनो बर'लेण्ड भवन, गुवाहाटीनि बर'लेण्ड भवनाव एज ए रेन्टआव जों दङमोन। नाथाय बेखौ दाखालि बिथाङा घोषणा होबाय आरो दिनैनि सानाव अफिसियेलि बिथाङा बे BKWCनि हेड अफिस गुवाहाटीयाव थानाय बर'लेण्ड भवनखौ जों BTCनि बायजोआव थानाय मानसिफोरनो बिथाङा हगारना होगोन। दिनै अफिसियेलि जागोन। आरो बेजों लोगोसे जों खोनानो मोन्दों बिथाङा इलेक्सन समाव बादा होनाय, माने समाय होनाय, थांखि लानाय बे खामानिफोरखौ दिनैनिफ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनबाय। बिथाङा मोनबा गोरा थांखि लानानै आवगायदोंमोन। बेखौ जों मावफुंनायखौ जों नुनो मोनबाय। गोरिबफोरनो हा पाट्टा होनाय जों नुबाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा राननाय जों नुनो मोनबाय। सिनियर सिटिजेन्सफोरनोबो अनसुंथाइ होनाय जों नुनो मोनबाय। बेबायदिनो आनइमप्लयड इयुथफोरनोबो जों अनसुंथाइ राननायखौ जों नुनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंबो BTCनि बायजोआव बिदि मावनो हागोन नामा, बिदि थुलुंगानाय मोन्दों आरो। जोंनि थाखाय गोग्गाथाव माने खौरां। बागुरुम्बायावबो जों बाहागो लादोंमोन। बेयो जों बर' जातिनि थाखाय, बुहुमनाङै बर' जातिनि थाखाय बिराद गोग्गाथाव खौरां। बेयो जोङो खोनानो मोन्दों चाइनायाव जानाय अलिम्पिकआव जा मोनसे डान्स फैदोंमोन, बेखौबो जों माने बारलांनो हादों होननानै जों खोनानो मोन्दों। बुहुमनाङैनो जोंनि बागुरुम्बा दोहौआ माने गोहोम खोख्लैदों। जों खोनादों जोंनि आउट अफ कान्ट्रियाव थानाय लोगोफोरा जोंखौ फन खालामहरदों, रायज्लायहरदों आरो साबायखर बावहरदों। बिराद मोजां जादों बिब्दि आरो। जों गोग्गाथाव आरो बर' जाति हिसाबै। दा जों बर' जातिया गेजेन नंला, जों रावनिबो सिङाव नंलिया माने। दा जों मोनसे प्राउड फिल खालामनो हादों दिनैनि समाव। आरो जों मोनथिनो मोन्दों हाग्रामा महिलारि बिथाङा फैनाय लोगो लोगोनो जेलाव थानाय जा एक्स एनडिपि बिथांमोना जेलनिफ्राय गबाय। दाखालि फासि अर्डार जानाय 3 सुबुङाबो गनो हाबाय। रन्जन दैमारि बिथांखौबो गगोन होननानै बिथाङा दिनै बुंदों। गतिके जों बिराद रंजानाय मोन्दों दिनैनि दिनाव, गोजोननाय मोन्दों आरो।